लोगोफोर नै सिब्रु मैगं बायनानै लाबोदों सासाथार नै ओमफ्राय मुथासेल' बेनो 20 थाखा उफाय गैया जानांगौ लोगोफोर सिब्रु मैगंखौ जानांगौ दे सोरहा इउरिक एसिड दं बिनि थाखाय मोजां जाहैदों सिब्रु मैगङा जोंहा सासे बायद'आ खोन्थादों ओरैनोथ' गोथावखा ओमफ्राय सोरहा इउरिक एसिड दङ बिसोरो जानांगौ जाहैदों बेखौ बायनानै जा सोरहा इउरिक एसिड दं ओमफ्राय आंहा बेखौ दिनै अमा दिसि लाबोदों अमा दिसिजों जानोसै गोथावनो सिब्रुखौ बेबायदि खालामनानै सायबा आराम गुरै जायो ओमफ्राय आं खेबसेखालि बिदि खालामाखैमोन ओरैनो हादोंमोन आरो खेबसेखालि जानायखौ सोरबा कमेन्टआव हरदों ओमफ्राय आं बिदिबो जानो लुगैनानै बानायनाय जादों दिनैहाय बेखौलाय जों गोदो उन्दैनिफ्राय बिमामोनजों ओरै खालामनांगौ ओरै बिदि साफ्रे होनजालायनानै देरबोनायखा मिथिखागौ होमबाबो बेबायदि खालामबा माबादि गोथाव जायो होननानै नायनाय जायो आरो अमाजों जानोसैलाय लोगोफोर नायलांबाय थादो सनाफोर दिनैबो मादैनि संनाय खावनाय जानाय टेरेटेव अमा लोगोफोर अमा अमाजों सिब्रुजों गोथाव संनानै जाथारसै हाइजें सामब्राम गुफुर मस्ला होखाबाय आं खेबसेनो एवनायावसो होजोबखायो नै संख्रिबो होयो आरो कालार होजोबबाय नोंना बिदिनो हाबसोबाथाय रेस्ट गैया लाइन हाबसोबाय थायो सिब्रु आलु लोगोफोर सिब्रु आलु दाल दिया रे सिब्रुजों आलु अमा ओरैबायदि गोथाव संना जानोसै माखानो नै लोगोफोर आंना ओंख्रिया मोननायावसो दिन्थिबाय आं दै होनाय मा होनाय जेबो दिन्थिलायासै बावलायलाङोहाय बुरै मानसि ओमफ्राय नै सिब्रु आलु अमा बरिया बिदिनो ग्रेभि जानोसै सानैल' बोराय बुरै फिसाजोआथ' जाखाया मोनाबाथाय माखा जाथारसैलायहाय मादैया हाय गाइस मादैया ओंखाम जानोसैलाय ओंख्रिया दिनै जा गोथाव लोगोफोर ओमफ्राय जेबो सोलादेरग्रा गैया बानलु थाइथाम लाबाय सिब्रुजों अमाजों लोगोफोर सिब्रु अमा बिराद गोथाव आरे दे दासो मोनथारदों सिब्रु अमा दिसि सिब्रु अमा आलु दरनै होननानै संबाय आं अमा दिसि बिराद गोथाव मोनदो मोनलायखायो जाख'थारनोसैलायहाय लोगोफोर मादैया बरिया गोथाव जाखादों यामि हाइजें देनाया मोजां मोनाखै ओमफ्राय गथा मोनजादों गोथाव मोनथारदां सामफ्रामबो ना जाबाय थानाय दिनै बेदर लायनानै जाफैथारबाय ना जाबाबो गोजोनाहाय बेदरा आलदा
उन्दैनिफ्रायनो जानानै देरनाय गारनो हायो मोनजायाबासो देहाया बोरैबा जायो मोनजाबा टाइट जायो सिब्रुआबो गोरलै गोरलै मोजांखा biar goथाव जादों bedot Sibrujwg ओंख्रियाबो गोसा आरो रन्जियाबो गोसा बानलु गोसा थांफेरबाय बानलु गोसाथार ओमफ्राय लोगोफोर जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर